যতন হামবাই মন্ত্রী চিনি চিনি হতে আসলে তখন চিনি আসলে চিনি আনতে বড় খাইনা পাবে মানে যতন না করব তো এই চিনি খামলো তেও সুইতে তো কামনা করা হয় কারণ जों दिनै आरोबाव दिनै सिमना ब्लक कमिटि त्रिपुरा मथा IWT TWF ताई चिनी चिनी जट YTF ओमफ्राय जों आसुक लायखा खुब गाहामखौनो आलोचना खा आबंखा बुसखांनि भिलेज कमिटि जे इलेक्शन नाय आबुनि सिगां जे डिलिमिटेशन आबनो तुय जों बाहायके बिसि खांनानै वार्ड बाहायके खांनानै आबनो तुय जों आरो साब जुनार अफिसार बखरनि फैया ओंखाय चिनि माननीय मन्त्रि बिश्वजित देबबर्मा आं दङ ओंखाय बनि बागै जों बाहायके संगठन काराखायनो थिनांगौ आबनो तुयबो जों सालायया एबं जों जे गोरों चिनि बिसि रग गोबां सामरक थिमतोंया आबनो तुयबो जों कक सालायया गाबो बुसखांनि सालनि सिमिनाव जों आबरो काम खायनाय चिनी अर्गानाइजेशन प्रत्येक वार्ड कमिटि अंचल रिजनल कमिटि एवं चिनी ब्लक कमिटि जों तीनटा विंग्स काराक खायना बागै आबो जों गाहाम खायनो सुक्रुबै गाहाम हामी सालायका एलाकानि म वातिनि मल लामा हामिया लामा काखलायका कारेन्ट थिमतो थांया दैमा माया थिमतो आबरं तैबो जों आलोचना खायका दिनैनि सिमिना चिनी ब्लक कमिटि रक चिनी मनिटरिंग कमिटि चेयरमैन रक प्रत्येक डिपार्टमेंट थांनाय एवं गाहाम हामिया सालायनाय आयदा हामबाय।